मा जाबावगोनहाय रैसुमै, आं दामायनि गोसोखौनो जि सुखा सुखा मोनगासिनोहाय। बोरैबा मोनगासिनो आं गोसोखौनो जि गोजोना गोजोना मोनगासिनो। थैद फाग्लि, आंलाय मा मिथिनांगौसै नोंनि जानायखौलाय। नोंहाबा मानो बिदि मोनदों, मानि थाखायबा जादों, आं बुंनो रोङाहाय नोंनि जानायखौ। फाग्लिसाय नोंबो रैसुमै, रैसुमै नोंलाय सम सम गोसोफोरखौ बोरैबा मोनोना मोनाहाय। थैद फाग्लि, आं मोनाहाय, गावहा गोसोथोनाय दङ नालाय ओंखायनो मोनो। फाग्लिसाय नोंबो, सोर गोसोथोनाय थानांगौसै आंहालाय, जि फाग्लि फाग्लि बुंथारोहाय गावहा। गैयासो जागोनहाय बिखियालाय फाग्लि। थैद फाग्लि, आं गोसोथोआहाय, बिखियासो गोसोथोयो। नों गोसोथोआबालाय गोसोखौलाय मानोथो बोरैबा बोरैबा मोननांगौ। गोसो थोलायबासो गोसोफोरखौ सुखा सुखा मोनो दा फाग्लिलाय। फाग्लिया जि जाद जाद बुंनो रोंसोगारगौहाय। माबाहाय रैसुमै, एथ' गोबावनिफ्राय सानैजों गुलि गुलि लोगो जालायनाय, सानैजों गुलि गुलि रायलायनाय, सम सम गोसोखांफ्लाङो आरोहाय। दालाय माथो जाखोनो फाग्लि, लोगो हमनानै रायलायदो आरो, गोसोनि खोथाखौ फोरमायलायदो स्रायनो। माबाहाय रैसुमै, बिकिया न'आव थांनायनिफ्रायनो खनसेबो रायलायहरासै आरो गावनि न'आव थांनायखौबो आंनो खोन्थालाङाखै। आं जि दुखु मोनबाय थायोहाय सिरि सिरिनो। बेबो आंखौ गाज्रिसो मोनखो ना माखोथाय। आयौ, बिदिसो जादों होनबा। एथ' मोजां मोनोमोन नोंखौ बिकिया, नोंहालाय माथो गनायना लायासै। सिगाङावनो बुंना लाबानो जाखायोमोन ना, माथोला जाखाबायमोन। फाग्लिसाय नोंबो। आं बिकिखौ बिदि सानथाराखैमोनहाय रैसुमै, दासो गोसोआव बोरैबा सानफ्लाङो आङो। गोसोनि खोथाखौ गोसोआव लाखुमाबाय थानो हामाहाय अनजिमा। लोगो हमनानै थाल्ला थुल्ला बुंनानै लाखा, नङाबा उनाव फस्थायनांगोनबो फाग्लि। साननायालाय सानोहाय रैसुमै, नाथाय बोरै रायलायहैनाय जायो आरो न'आव मालाय माबोरैहाय थांनोहाय। सोरखौबा खोन्थानो थिनदो आरो। जेनियालाय, जेनिया बिकिजों लोगोथार माथो, जेनिनि सिगाङाव बुंनो हाया नोङो फाग्लि। आं जेनिखौबो बुंदोंमोनहाय बुंनायालाय। थुदोहाय थांसै रैसुमै, गोबाव जाबाय। दे, नों हायाबा आं खोन्थाना होगोन, जेनिखौ रायलायनो होगोन आङो। थौ होमबालाय थांसै। बिकि फिसा, मा सानबाय थाखो फिसा, मानो सिरि सिरि मा सानखुमाबाय थादों? जेबो सानाखै आयै, मा साननांगौ? जेबो सानाखैबालाय मानोथो सिरि सिरि थाबाय थादों फिसा? माबालै आयै, लोगोफोरखौ गोसोखांदों आङो। माबायदि लोगोफोरसै बेलाय गोसोखांजालायनाय, हौवाफोर ना हिनजावफोर जाखो? आयै, नों बुजियालै आयै, लोगोआ हिनजावल' थाया हौवाफोरबो थायो। हौवाफोरसो आयै, हौवाफोर लोगोफोरखौसो गोसोखांदां। हिनजावफोर गैयामोनलै आयै, सोर हिनजावफोर थानांगौ। दे, जाबाय दे फिसा, दा नोंहा बेफोरखौ सानबाय थानायनि सम गैला, लोगोफोरखौ गोसोखांबाय थानायनि, लोगोफोरखौ नागिरबाय थानायनि सम गैला। दा नोंहा नोंनि राहानि थाखायसो, नों गावखौ सुंथानो हानायनिसो राहा नागिरनायनि समसै। जागोनलै आयै, आं माबा मोनसे मावनो सानगासिनो, नोंसोर आंखौ जेबो जिंगा दासै। आयै, आंखौ ओंखाम खुहैनाय मोनसोबाय, ओंखाम खुहैदो ना। दे फिसा, मोजां खामानिफोरखौ नागिर, आरो नोमफायाबो नोंखौ सानगासिनो, बुंगासिनो नोंखौ। थौ ओंखाम खुरना होनोसै आं।